सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी यूट्यूब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जोङो दसे सम इसोरनि राव जोङो खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नंथारगौ सुखि। जेरै जोंबो एना एनि बे बुहुमाव जों दिनै नुनो मोनो, नागिरबायनानै जों बे बुहुमाव इसेखौबो गोजोननाय सान्थिखौबो जों मोननो हाया। जेरावनो थाङा मानो बे बुहुमाव जों दिनै सान्थि गोजोननाय जों मोना। जिबनाव जोङो निराशा जायो, मेंनाय मोनो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, बेबायदि गोजोननाय गैयै बुहुमावबो नोङो गोजोननाय सान्थिखौ मोननो हागौ। माबोरै मोनगोन? नोङो दिनै नोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ नोङो लुबैयो ने? नोंनि न'खराव गोजोननाय सान्थिखौ नोङो मोननो लुबैयो ने? आरो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव नोंनि मावनाय मानिखौनो नोङो जाफुंजानो नोङो लुबैयो ने? औ, माबोरै जाफुंगोन? माबोरै बे गोजोननाय सान्थिखौलाय मोनगोन? आरो बे आयदायाव बाइबेला मा बुङो? फै जों दसे सम इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि। गितमाला 1 नम्बर 1निफ्राय आङो फरायगोन 10 सारिसिम। गोजौआव लिरनाय दं, नंथारगौ सुखि। बि मानसिया साबायस जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। बियो दै बोहैनाय दैखरनि जिङाव गायजानाय बिफां बादि, बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। नाथाय दुष्टफ्रा बेबायदि नङा, बिसोरो बारजों बिरखार होजानाय गुबु बादिसो। बिनिखायनो दुष्टफ्रा बिसोराव गसंफानाय नङा आरो पापीफ्रा धोरोमियाफोरनि समाजाव गसंनो मोननाय नङा। मानोना फोरबोआ धोरोमियाफोरनि लामाखौ मिथिगौ, नाथाय दुष्टफोरनि लामाया गोथेगोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जोङो गोजोननायखौ मोननो लुबैयोब्ला, जोङो सान्थिखौ मोननो लुबैयोब्ला आरो जोंनि मावनाय मानिखौनो जोङो जाफुंजानो लुबैयोब्ला जोङो इसोरनि रावखौ जोङो खोनासंनांगोन। आरो इसोरनि राव बादि जों दिनै मानिनो आरो सोलिनो नांगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों, नंथारगौ सुखि। थार गोजोननाय, बे गोजोननायनि बिसय इसोरनि बाथ्राया जोंनो मिथिहोबाय। गितफोरनि 1 नम्बर 1 सारिनिफ्राय जोङो फरायबाय। बेयाव बुंदों, बे मानसिया साबायस जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै। जोङो दिनै इसोरनि फिसाफोरजों जानानै जों गोबां समाव जों मिथिया जोंनि थाखाय बबेया सैथो आरो बबेया सैथो नङा। जोङो इसोरनि फिसाफोर जानानै जोङो माबायदि जिउ खुंनो नांगौ, जों गोबां समाव जों बेफोरखौ गुरुत्व होनानै जों बेफोरखौ साना। गोबां जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोर दङ। गोबाङा स्कुलाव थाङो, कलेजाव थाङो, गुबुन गुबुन खामानिफोर मावो। जों गोबां रोखोमनि जोंनि जिबनाव लोगोफोर जों मोनो आरो जोंहा गोबां रोखोमनि लोगोफोर थानो हागौ। सासे ख्रिस्टियान फंबाय बिनानावहा गोबां रोखोम लोगोफोर थानो हागौ। सासे ख्रिस्टियान बिमा बिफाया गोबां रोखोमनि लोगोफोर थानो हागौ। नाथाय जों इसोरनि फिसाफोर जों जानायखाय जोङो नोजोर होनो नांगोन जोंनि थाखाय बबेया मोजां जागोन। बेयाव बुंदों, बेबायदि मानसिफ्रासो साबायस। सोरबादिया आंनि अनजाग्राफोर, सोरबादि मानसिखौ इसोरनि गोथां रावा साबायस होननानै बुंदों, सोरबादि मानसिखौ इसोरा बोर होजाग्रा होननानै बुंदों। बेयाव बुंदों, जाय मानसिफ्रा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै। दिनै नोङो सासे ख्रिस्टियान फोथायारि जानानै
नोङो दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखैब्ला, नोङो पापीफोरनि लामायाव गसंफायाखैब्ला, नोङो निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखैब्ला, इसोरनि गोथां रावा बुंबाय नोङो साब्बास। इसोरा नोंनि जिबनखौ खुसि मोनो। जाय मानसिया बे गासैबोनिफ्राय गोजानाव थायो, जाय मानसिया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफाया, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै, बेबायदि मानसिखौ नुनानै इसोरा खुसि मोनो। नोङो दिनै जेबो गैया जानो हागौ। नोङो दिनै थांनानै थानाय समाव हावरिया, लान्थिया, दुखुथिया, बिबायारि जानो हागौ। नाथाय नोङो दिनै पापीफोरनि लामायाव गसंफायाखैब्ला, दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखैब्ला, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखैब्ला, नोङो दिनै बिफा इसोरखौ नोङो खुसि खालामदों। आरो इसोरा नोंनि जिबनखौ नुनानै बियो बिमायनो खुसि। आरो इसोरा दिनै नोंनि न'खरखौ नुनानै बिमायनो खुसि। आंनि अनजाग्राफोर, दिनै इसोरनि गोथां रावा बेबायदि मानसिफोरखौसो साब्बास होनानै बुंदों। आरोबाव गाहायाव बुंदों, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। जों बे बुहुमाव नुयो, माबा मोनसे मावनानै मोनोब्लाल' जोङो खुसि जानायखौ नुनो मोनो। आरो माबा मोनसे मावनायफ्रा साक्सेस जायोब्लासो खुसि जानायखौ जों नुनो मोनो। आरो गोबां समाव मानसिफ्रा जेब्ला जिबनाव साक्सेसफुल जायो, साननायफ्रा जाफुङो, अब्लासो मानसिफ्रा गोबां रोखोमनि खुसि जानायखौ जों नुनो मोनो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंबाय, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो। फोरबोआ दिनै रदाय खादों। मा रदाय खादों आंनि अनजाग्राफोर? दिनै इसोरा नोंनि जिबनखौ सोरगोआव नुनो लुबैयो। बियो नोंखौ दोननो थाखाय बिफानि न'आव जायगा खालामदों। आरो बिफानि न'आव नोंनि जिबनखौ बियो नुनो थाखाय लुबैयो। नोंनि महरखौ बियो नुनो थाखाय लुबैयो। बिनिखायसो जिसु ख्रिस्ट'आ समाय लादों। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ, आरो आं नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांनोसै। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जों बयनिबो थाखाय बिफानि रायजोआव जिसु ख्रिस्ट'आ जायगा थाम थिम खालामदों। नोंनि थाखायबो बियो जायगा थाम थिम खालामदों। आरो नोंजों बियो रादाय खादों। नोंखौ दोननो थाखाय बियो रादाय खादों। बिफानि न'आव नोंखौ दोननो थाखाय बियो रादाय खादों। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो आरो फोरबोनि रदाय खानायाव जाया खुसि जायो। नोङो दिनै बे बिसयनि थाखाय खुसि ने? नोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बिफानि न'आव जायगा थाम थिम खालामदों, बेनि थाखाय नोङो खुसि ने? नोंनि लागै बियो रादाय खादों, बेनि थाखाय नोङो खुसि ने? बेयाव बुंदों, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। बेबायदि मानसियासो साब्बास आंनि अनजाग्राफोर। जोङो दिनै गोबां समाव सोरगोनि रायजोनि बिसयखौ जोङो बावलाङो। जिसु ख्रिस्ट'आ जे सोरगोखौ होनो समाय लादों, जोंखौ लांनो थाखाय फैफिननो समाय लादों, जों गोबां समाव बावनानै थायो। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो जों फोरबोनि रदायखौ गोसोखांनि आरो फोरबोनि रदायाव जोङो देहेन खालामनि। जोङो जेखि मावा मानो, जेरावखि थाया मानो, जेरावखि थाङा मानो, जों फोरबोनि रदायखौ देहेन खालामनि। अब्लासोनो जों बिफा इसोरखौ जोङो खुसि खालामनो हागोन। अब्लासो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनखौ नुनानै बियो साब्बास होननानै बुंगोन। आंनि अनजाग्राफोर, आरो जोङो दिनै दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखैब्ला, पापीफोरनि लामायाव गसंफायाखैब्ला, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखैब्ला, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायोब्ला आरो बिनि रदायाव देहेन खालामोब्ला, अब्लासोनो जोङो दै जिङाव गायजानाय फांसे बिफां बादि जागोन। बेयाव गितफोरनि 1 नम्बरनि 3 सारियाव बुंदों, बियो दै बोहैनाय दैखरनि जिङाव गायजानाय बिफां बादि। बे गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया, आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। जों बे गासैबोनिफ्राय जेब्ला गोजानाव थागोन, जोङो बबे बिसयनिफ्राय जों गावखौ गोजानाव दोननांगौ? 1 नम्बराव बुंदों, जाय मानसिफ्रा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै। 2 नम्बराव बुंदों, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै।
आरो 3 नम्बराव बुंदों निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै। जों बे मोनथाम खामानिखौ मावोब्ला आरो जों बे गासैबोनिफ्राय गोजानाव थायोब्ला आरो लोगोसेयै जोङो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायोब्ला आरो बेनि रदाय खानायाव देहेन खालामोब्ला अब्लासो जोङो दै जिङाव गायजानाय फांसे बिफां बादि जागोन। बिनि बिलाइया रहायनाय नङा आरो बियो गावनि बोथोराव बियो बिथाइ थायगोन। बोथोर हगारालासे बियो बिथाइ थायबाय थागोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो नोंनि जिबनखौ लानानै बोथोर हगारालाबा बिथाइ थायनाय बिफां बादि नों जानो लुबैदोंना? नोङो दिनै गेरेमसा बिफां जानानै इसोरनि रायजोखौ समायहोनो नों लुबैदोंना? बेसे मोजां जागोन आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि न'खराव नोङो फांसे गेरेमसा बिफां बायदि जानानै नोङो साया सायख्लुम होयोब्ला दिनै नोंनि न'खरा बेसे सान्थि मोनगोन। जाय बिसाया दिनै गेरेमसा बिफां बायदि जानानै गेरेमसा साया होगोन, बिनि बिमा बिफाया बेसे सुखि जागोन। बिनि बिदाया, बिनि फंबाया, बिनि न'खरनि मानसिफ्रा बेसे सुखि जागोन आंनि अनजाग्राफोर। दिनै सासे बिसाया दिनै न'खरनि थाखाय गेरेमसा बिफां बायदि जानानै न'खरनि थाखाय साया सायख्लुम होयोब्ला बिनि बिहिया बेसे गोजोननाय जागोन। बिनि गथ' गथाय न'खर फरियाला बेसे गोजोननाय जागोन। दिनै सासे बिमाया न'खरनि थाखाय फांसे गेरेमसा बिफां बादि जानानै साया सायख्लुम होयोब्ला बिनि बिसाया बेसे गोजोननाय जागोन। बिनि गथ' गथाय न'खर फरियाला बेसे गोजोननाय जागोन। मानसिफ्रा नोंनि न'खरखौ नुहुरगोन, हाय बे न'खरा मा एसे गोजोननाय, हाय बेबायदि न'खरखौ जों मोननो हाया, मा बोर गोनां न'खर बेलाय, मा एसे सान्थि न'खर बेलाय। मानसिफ्रा नोंनि न'खरखौ नुनानै रायज्लायगोन, मानसिफ्रा नोंनि बेक्तिगत जिबनखौ नुनानै रायज्लायगोन। दिनै इसोरा नोंनि गेजेरजों मान गोनां जागोन। दै सेराव गायजानाय बिफां बायदि जों जानो लुबैयोब्ला आरो लोगोसेयै नों जेखौ जि मावदों, सासे स्टुडेन्टआ मोजां फरायनानै जिबनाव साक्सेस जानो लुबैयोब्ला, सासे बिजनेस मावग्राया मोजां बिजनेस मावनानै साक्सेस जानो लुबैयोब्ला, सासे साख्रि मावग्राया, सासे आबादारिया मोजां आबाद मावनानै मोजां खामानि मावनानै साक्सेस जानो लुबैयोब्ला जोङो दिनै बे मोनथाम खामानिखौ मावनो नांगोन। मा खामानि आंनि अनजाग्राफोर? गोजौ सारियाव जों बुंबाय, 1 नम्बराव दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफानो नाङा। 2 नम्बराव पापीफोरनि लामायाव गसंफानो नाङा। 3 नम्बराव निन्दिग्राफोरनि आफादनाव जनो नाङा। आरो लोगोसेयै फोरबोनि रदाय खानायाव खुसि जानो नांगौ आरो बिनि रदायाव देहेन खालामनो नांगौ। अब्लासो नोङो दिनै फांसे गेरेमसा बिफां बादि जागोन आरो नोंनि गासै मावनायफ्रानो बोर गोनां जागोन। इसोरा नोंनि मावनाय मानियाव बोर होगोन। मानसिफ्रा नोंनि मावनायखौ बोर गोनां नुगोन। मानसिफ्रा नोंनि जिबनखौ बोर गोनां दिनै नुगोन। मानसिफ्रा नोंनि न'खरखौ बोर गोनां नुगोन। आंनि अनजाग्राफोर, फै जोङो दिनै जोंनि जिबनाव जों इसोरखौ दोननानै आरो बे गासैबोनिफ्राय गोजानाव थानानै जोङो जोंनि न'खराव जोङो फांसे बिफां बादि जानानै जोङो साया सायख्लुम होनि, जेन' जोंनि न'खरा समायना जायो, जोंनि गामिया समायना जायो आरो इसोरनि रायजोआ जेन' मिथिजायो। जों बे खामानिखौ मावनि आंनि अनजाग्राफोर। बेबायदि मानसिखौ नुनानैसो इसोरा खुसि जायो आरो बेफोरबादि मानसिखौसो इसोरा साबायस होनानै बुङो आंनि अनजाग्राफोर। आरोबाव गाहायाव बुंदों, आन्थाय दुष्टफ्रा बेबायदि नङा, बिसोरो बारजों बिरखार होजानाय गुबु बादिसो। आन्थाय जोङो दिनै दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायोब्ला, पापीफोरनि लामायाव गसंफायोब्ला, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायोब्ला जोङो दुष्टनि खामानि मावनाय जागोन। आरो जोङो दुष्टनि खामानि मावनाय जायोब्ला जोङो बेबायदि जानाय नङा। जों माबायदि जागोन? बारजों बिरखार होजानाय गुबु बादिसो, गुदा बादिसो, जेबो बेसेन गैयै फोरबोनि नोजोराव जागोन आंनि अनजाग्राफोर। दिनै जों इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, जुजाइबादि बिनि जिबनखौ साननानै लायो। नोङो दिनै इसोरखौ मोनालासे, नोङो दिनै
इसोरनिफ्राय गोजानाव थानानै गोसो बादि सोलिनो हागौ। नोङो दिनै थाखमा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफानो हागौ। नोङो आन्दो पापिफोरनि लामायाव गसंफानो हागौ। नोङो आन्दो निन्दिग्राफोरनि आफादनाव जफानो हागौ। नोङो दिनै धोनि जानो हागौ, गियानि जानो हागौ, बोलोग्रा जानो हागौ, समायना जानो हागौ, समाजाव मोनसे मोजां नाम नोंनि जिबनाव थानो हागौ। नाथाय इसोरा नोंखौ जुजाय बादि होननानै साननानै लागोन। नोंहा जेबो इसोरनि नोजोराव बेसेन थानाय नङा आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदि जिउ खुङोब्ला इसोरनि बाथ्राया बुंदों, बिनिखायनो दुष्टफ्रा बिसोराव गसंफानाय नङा आरो पापिफ्रा धोरोमियाफोरनि समाजाव गसंनो मोननाय नङा। जोङो दिनै दुष्टनि खामानि मावोब्ला आरो दुष्टनि लामाजों जों थाबायोब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो धोरोमियाफोरनि समाजाव जोङो गसंनो मोननाय नङा। धोरोमियाफोरनि थाग्रा जायगायाव जों थानो मोननाय नङा। सिदा बुंनो थाङोब्ला जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनानै समाय लादोंमोन, आङो नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो आङो थांनोसै। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ, गैयामोनब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन। नाथाय आङो नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांगोन। जाय जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां नोंनि थाखाय बिफानि रायजोआव जायगा खालामगासिनो दङ। नोंखौ आसा खालामनानै नोंखौ दोननो थाखाय बियो जायगा थाम थिम खालामदों। बे जायगायाव जोङो धोरोमियाफोरजों गसंफानो मोननाय नङा। धोरोमियाफोरजों जों थाफानो मोननाय नङा। जोङो दिनै थाखोमा आन्दो बिमा बिफाखौ थाखोमानानै गावनि बिहिखौ थगायनानै, सोरबा गावनि बिसायखौ थगायनानै बेबायदि गाज्रि खामानि आरो गाज्रि लामाजों थाबायोब्ला, आरो इसोरनि गोथां रावा बुंदों, मानोना फोरबोआ धोरोमियाफोरनि लामाखौ मिथिगौ, नाथाय दुष्टफोरनि लामाया गोथेगोन। जों बेयाव नुनो हाबाय माबादि मानसिखौ इसोरा धोरोमिया होननानै बुंदों। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै गोजौ सिरियाव जोङो नायबोबाय, जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै। जोङो नायदोंमोन पापिफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादनाव जफायाखै, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। बेबायदि मानसिखौसो इसोरा साबमाय होनदों। बेबायदि मानसिखौसो इसोरा धोरोमिया होननानै बुंदों। आंनि अनजाग्राफोर, जोङो बेबायदि जानो हायाखैब्ला इसोरनि नोजोराव जोङो मा जागोन? पापि होननानै जोङो सानजागोन। आरो बेयाव बुंदों, जोङो दिनै इसोरनि नोजोराव धोरोमिया जों जानो हायाखैब्ला, जोङो पापावनो दङब्ला इसोरा बुंदों, मानोना फोरबोआ धोरोमियाफोरनि लामाखौसो मिथिगौ। बेसे गेदेर खोथा आंनि अनजाग्राफोर। इसोरनि बाथ्राया बुंदों, धोरोमियाफोरनि लामाखौ इसोरा मिथिगौ। बियो सानसे सोरगोआव सहैगोन आरो बियो सोरगोआव हाबगोन, बेखौ इसोरा मिथिगौ। नाथाय दुष्टफोरनि लामाया गोथैगोन। जोङो थगायनानै, सोरबा बिसाया गावनि बिहिखौ थगायनानै, सोरबा बिहिया गावनि बिसायखौ थगायनानै, गथ'फ्रा बिमा बिफाखौ थगायनानै जिउ खुंनो हागौ। नोङो दिनै थगायनानै नोङो थांनानै थानो हागौ। नाथाय आंनि अनजाग्राफोर, सानसे सम फैगोन, दिनै नोंनि लामाया गोथैगोन। सोरगोआव सहैनायनि लामाया गोथैगोन, बासायजानायनि लामाया गोथैगोन, आरो नोंनि जिबनाव गोजोननाय गैयै जागोन, आरो नोंनि थाहैनांगौ जायगाया अराय समनि थाखाय नोरक रायजोआवसो जागोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो सम थानायावनो गाव गावनि जिबनखौ जोङो बिजिरनानै नायदोनि। जों बे बुहुमाव गोबां रोखोमनि गोजोननाय जोङो मोननो लुबैयो, आरो गोबां गियानखौ लानानै, धोनखौ लानानै, बोलोखौ लानानै, समायनायखौ लानानै, मान सन्मानखौ लानानै जोङो गोजोननायखौ जोङो मोननो लुबैयो। नाथाय जों बे गासै रोखोमनि पाप मावनानै जिउनि गोजोननाय, नंथारगौ गोजोननाय, नंथारगौ सुख जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव मोननाय नङा। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, गितफोरनि बिलाइ 1 नम्बर गोजौआव लिरनाय दं, नंथारगौ सुखि। जोङो थार गोजोननायखौ मोनो, थार रंजानायखौ मोनो, थार सान्थिखौ मोनो। जोङो बे खामानिखौ मावनांगोन। मा खामानिखौ आंनि अनजाग्राफोर? आङो आरोबाव खेबसे बुंबावनानै फोजोबनो गोसो जाबाय। बेनो
जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापिफोरनि लामा गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो, बेबायदि मानसिहासो नंथारगौ गोजोननाय, नंथारगौ सुखखौ बेबायदि मानसियासो मोनगोन। दिनै नोंनि जिबनाव नंथारगौ गोजोननाया दङ ने? नोंनि न'खराव नंथारगौ गोजोननाय सान्थिया दङ ना? ना थाखा फैसा दङखायसो नोंनि न'खराव एसे रोखोमनि गोजोननाया दङ? जुदि बेबायदि नंथारगौ गोजोननाया बेक्तिगत जिबनाव नोंहा गैयाब्ला, बेबायदि गोजोननाय सान्थिया नोंनि न'खराव गैयाब्ला, बे मोनथाम खामानिखौ नोङो मावनो नांगौ। नोङो दुष्टनि लामाखौ नागारबोनो नांगौ, पापिफोरनि लामाखौनो नागारबोनो नांगौ आरो निन्दिग्राफोरनिफ्राय नोङो गोजानाव थानो नांगौ आरो नों फोरबोनि रदायाव देहेन खालामनानै फोरबोनि रदायाव खुसि जानो नांगौ। अब्लासो नों नंथारगौ सान्थिखौ नोङो मोननो हागोन। आरो दिनै इसोरा बे गोजोननायखौनो नोंनो होनो लुबैयो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ संसारखौ नागारनायनि सिगां बियो बुंदोंमोन, बे गावनि चेलाफोरखौ बुंदों, नाय आङो बे बुहुमखौ नागारनानै थांनोसै, नाथाय आङो आंनि गोजोननायखौ बे बुहुमाव आङो गालाङो, आंनि गोजोननायखौ आं नोंसोरनो आङो गालाङो। संसारा जेरैबायदि होयो आं बेबायदि होआ, आंनि नंथारगौ गोजोननाय सान्थिखौनो आं नोंसोरनि जिबनाव होलाङो। दिनै इसोरा बे बुहुमाव नोंनि थाखाय आंनि थाखाय नंथारगौ गोजोननाय सान्थिखौ दिनै गालांदों। फै जों बे नंथारगौ सान्थि गोजोननायखौ जोङो मोननो जोङो हास्थायनि। बे राव खोनासंनाय जों बयखौबो इसोरा बोर होथों। इसोरा नोंनि जिबन आरो नोंनि न'खरखौ बोर गोनां खालामथों। जिसुनि मुङै आमेन।